मा बिहरखो नोङो मा आबैजों आदानाव मा बिहरखो फिसौ लैहोर लैहोर मालाय हनै गोजां जानो गिनाया सुइटार गानलां लाखाबावबायसो थांफानो लुगैदोंमोन नों थांफानो लुगैदोंमोन गाखो आं हारसिं गियो ना मांखिखौ गाखोदो थांबाय मालाय लैहोर लैहोर थांबाय मालाय लैहोर लैहोर टिभि अन खालामनायसोथ' टिभि नायहैदो ना नायहैया दे होमबालाय आं बन्द' खालामहैनो र' खुलुमबाय सनाफोरानि मोनसे गोदान बोसोराव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय माजिसे फरायनाय मरलेन्स नाम्बार दामुगै इनफाय ब्लग्सखौ फरायजोबो साइडआव जाबाय हानायनि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय अबस्थाखौ नुनानै मिन्थिबाय ना सनाफोर क'क्राझाराव फैदों आरोना जोङो मैया फैदों ओमफ्राय जिदिना फैदों आङो एकदम ब्लगबो लायाखै जेबो लायाखै ओरैबायदि आथुर बिथुर फैदों फैदो जाला माला माबा जाया सैमाफोर थालाबायो टाउननि सैमाया बेलेग गामिनि सैमाया बेलेग होरो आखाइ हमगोन आं ओमफ्राय मा होनो एसे फिसा क्लिप होदोंना आङो एसे सिगाङावहाय माजों बाबुजों बाहेरायाव ओंखारलांनाय बेहाय माने बिमायनि फिसाला फैयोमोन नालाय जोंहा राजा बेखौ लायदोंमोन आरोना बिफाजों माने डिउटिसिम फैफानानै ओमफ्राय सानै सुबुङा लायदोंमोन आरो ओमफ्राय उफाय गैया एडमिसन लानो होननानै जों ओंखारबोनांबाय आं ओमफ्राय राजाखौ लाबोफानोबो नागिरदोंमोन ओमफ्राय बिफाया थाबनो लांफैफिनगोन नामा आं लाबोफानो हायासै आरोना दा जोङो माने फैनाय नङामोन नै फिसालानि एडमिसन दङ थांलाय फैलाय बिदिनो जागासिनो दङ जोङो थ'थ' दा स्कुलाव थांगासिनो दं आरोना थ'दो फै मेंगुलायबाय आरो दुगैयाखैहाय जाय बुंसो नायलायबाय बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनाय बिराद आलसिया मोनदों आं बुंनोबो रोङा मोनलायलांबाय आरोना नै लामायाबो अखा ना बामनो मा बामनो आं बामा ओइ नाहरलाय ओरै मैया गस्ला गोदान बायनानै हनै गाननानै फैबायबो ओरैनो हरलाय बाबा बा हिर' हिरालाल माने मैया जोङो एसे खामानि दंमोन नालाय ओंखायनो बाजाराव थांदोंमोन आरोना हेफाजाबजों गस्ला लाना फैबाय आं बामनोसो सना नै दैयाव दानो नोंना सेन्देला आथिया गुवार खालाम दे नै जायगायानो मोजां नङा ओरै दे आइदै बामलाय ओंखारलाय स्कुटि लाबोफायाखै माने जोङो स्कुटिजों फैयाखै माबा मेजिकजोंसो गाखोनानै फैदों नालाय थ' जाबाय एडमिसनालाय ओमफ्राय नै माबा मालाय स्टेजाव गाखोनायनोसो जालायबावो जाबाय खारला फैयो थांसै फैदो थ' एबार मोजां फरायदो दे बाबा एडमिसन होबावबाय ना हर आंखौ ओइ एबार आरो बांसिन मोजाङै फरायसिनाबाथाय नोंखौ आं दलब लालेफोरावसो दोननोसै मिथिबाय आरो आगैखौ एडमिसन होबाय एबार नोङो हारसिं मोजां फरायाबाथाय गैला फैदो सना थांसै फैदो थांसै थांनो गोसो गैला डाइरेक्ट ओमफ्राय थफ्ला थफ्लिबो जुखाना दोननायमोन नालाय मैया मोनायावनो ओमफ्राय आरो दहाय फुङावनो जोङो साहा बिस्कुट जाखादोंमोन ओमफ्राय स्कुलनिफ्राय फैनानै थफ्लाखौ खनबाय ओमफ्राय दरा थरा मारिबाय ओंखारबायबो आरोना सिदा मोनहैनोसै जों जायगायाव बै फिसाजों माबा जा फायथार बुंगासिनो दं आइसनाफोर Oke. Ayo. नोंनोसो गिफ्ट होनांगौलै सना जाखांबाय बेनाबो मानो नोंखौ लिंहराखै गियाना दे deh, ini dia boy ku boleh ngornang gue sudah. Nenggo. Deh. Hah? Izin dah mah deh, Finally station मोनफैबाय बाबा थां बैयाव जिरायथ' आं लाना फैनो टिकेट थ' टिकेट लायनो आङो
गोदाना फोल्ला फोथा थाबायबोबाय आङो ओमफ्राय नै दानाबा ओरै गिदिंफिननांगौ आरो बारनो हाला नालाय खमफुनि आं बारनो हाया बाबा आं बारखोनो हाया ओरै ओंखारलांफिनसै हरे कृष्ण अभार ब्रिजआव गाखोनो बाबाय ओंखारदों मा आं हालिया आरो सहायनो क'क्राझार स्टेसन फै नों मानो थिखांखो बेगा जा अजन जाबाय मा खालामनो फिसालाया नेबाय थाबाय आरोना बैयाव थानो थिननाया नोंखौ आं हो फैयाखै फैथ'वाखै दा फैगोन एसे उनाव फै हरे कृष्ण हा बाबा नङालै जोंसो थांगोन बाबासो जाबाय बेहा स्टेसनाव फैबाथाय बाबा नांगौनो स्टेसन फैबाथाय बाबा दे गैथ'वा माल गारिसो थांग्रोबाय जिरायग्राफोरानो फिर गोजा आरोना जों जिरायग्राखौनो जिरायनो मोनासै मोनबाबो सान्दुङावसो मोनगौमोन आलाय सिलाय जिरायनो दं आं फिसाफ्रा ओमफ्राय सासेया नै बेगाव नानि वा नों ट्रेन गाखोगोन सोना ट्रेनखौनो गाखोनो मोनफेरा आंनि फिसाया माला गाखोनो मोनोमोन गोदो सिक्किमाव थांसाबबा गाखोबायनायल'मोन खोमा गैया बे दिननिफ्रायनो गाखोनो मोनाखै बियो मा गाखोगोन ट्रेन गाखोगोन गाखोगोन ना गाखोआ गाखोगोन ट्रेन गाखोगोन दे दा ट्रेन फैबा गाखोगोन फैथ'वाखैनो दाबो 6-7 मिनिटसो दंबावोआनो एसे जायखारसै आरोना जोङो नङाबा क'क्राझार टु लालियापारा जाबाय थादोंमोन बाबा नङा सना सिथा बाबा नों गाबज्रिलागासिनो दङ ट्रेन थांबानो बाबा होनलाबायो नहा बिपदहाय आंनि फिसाफोरखौ ओमफ्राय टिकेटाबो दानबाय ओमफ्राय माबाल' आरोना 50 थाखाल' ओरैनोथ' नोङो गारिथ' नोङा मा होनो बासफोरजों विंगारफोरजों थाङोबा एकदम बिनि डाबल खारोमोन दा 50 थाखाजोंनो मोनहैसिगोन आरोना मोनसेल' दानबावदोंसो बाबा नोंना गैया दे टिकेटा जेनेरेलखौ सानदों आरोना फिर जाया होनना बुंदों दा मा जायो मोनथिला ओइ गोदो गोदाय मालाबा थांनायाथ' दा बुंसै फायखानायाव जिरायनो थांलायदोंमोन दा मा जायो नायनोसै आरोना फायखाना गुदियाव जिरायनांगौ ना मोजाङै जिरायनो मोनो नै फैबाय जोंना बाहना फैदो मामसिमा फै जय हो फाइनालि आराम गाखोबाय जोङो जेनेरेल डाब्बा ओमफ्राय जिरायनोबो आरामैनो मोनबाय एसे खालि आरोना आं फिसायानो जा इन्ट्रेस्ट फुरथि मोन्दों बिसिबाबा गोबाव दिनैसो गाखोनो मोननाय नालाय फिसाल' नङा आंबो आरो आंना बांसिन फुरथि मोननाया मा बुहुद खम फैसायावनो माने मोनहैसै नालाय ओंखायनो बिराद मोजां मोनदों आरोना ओमफ्राय टिकेटबो चेक खालामबावाखैसो दानाबाबो हरजाबावासोमोन ओमफ्राय डाब्बायाव माने जोंहा बर'फोरबो दंमोन नालाय ओमफ्राय आं बारा भिडिअखौ बानायबाय थानो हायासै आरो बारा रायलायबाय थानोबो हायासै उनावसो भइस होनाय जाबाय आरोना सुनाफोरनि एसे नाजाराखौ एसे लाहरबाय आङो ओमफ्राय खोरखि सेन्टारावबो जिरायनो मोनाखै नालाय जेने थेने बिदि एसे लाहरबाय आरोना फाइनालि 3 सुबुङा ओंखारबाय 2-3 मिनिटल' लाखियो बाप माने सौफैनानै जाग्रा जायाबा माने सान्थि गैया आरोना रायजो राजाफ्रा माने उखैबोबाबो एकथा जानायजों मोनफैनायजों दैया बेखौ मोना दे गुदुंखौसो मोनगोन गोथाव जै नुबाय आयौ जारलासोहाय मा बिखाबाय आं बाबा लिलि लाला 3 सुबुङा रिक्सायाव गाखोबाय थ' येस फाइनाल जों आलासि जाफैमारबाय आरोना मेरि बिस्कुट लाबाय ओमफ्राय 10 थाखानि मा होनोथाय बियो बेखौ लाबाय एसे दे जिरायदो सोलाय जिरायदो मेरि बिस्कुट लाबाय ना बेलाय मेरि बिस्कुट लाखाबाय आं नैहाय नायदो नैलाय कृष्णफोर ब्लगखौबो गोलाव खालामला आरोना माथो गोलाव खालामबावनो आलासि जाफैयो नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय आङो दा जायफोरा बेखौनो फरायना लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच माबे जानाय लोंनायनि दावराव